Hello guys, खुलुमबाय आंनि गोदान भिडिअआव नैबे मनजुलि ब्रह्म इउटुब चेनेलाव गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। आङो भिडिअ लाबोनाया मानि थाखाय लेट जाखो होननानै बुङोब्ला आङो दाख्लिनिफ्रायनो लोमजानानै दङमोन, गगा मोनदों, लोमजादों, एखे मोदोम थादोम साजोबदों आरोना। ओमफ्राय नानियाबो लोमजादोंमोन आरो बाबुआबो लोमजादोंमोन। बेनि थाखायनो आङो भिडिअखौ मैया लाबोनो हायाखिसै। आं नोंथांमोननिसिम बेनि थाखाय आङो नोंथांमोननिसिम बयनावबो गासैनावबो निमाहा बिनाय थाबाय, आंखौ निमाहा होदो। होमबाबो आङो दिनै भिडिअखौ लोमजानायखौ लानानै फैबाय। गासिबो आगैफोरनिसिम आंनि गिभवे भिडिअआव बाहागो लाग्रा आगैमोननिसिम आं बयखौबो गोजोननाय जासिहरबाय। आगैमोन थेंक इउ आंनि भिडिअआव आगैमोना बयबो सापर्ट होनायनि थाखाय, गेलेहरनायनि थाखाय। आगैमोन, आगै बे 5 नाम्बार ना 6 नाम्बार मोनथाय आगै बायगस्रिया, आगै नोंनि भिडिअआहाय कपिराइट फैदों आंनियाहाय, नोंनि गानाहाय। बे गाना खय मिल गियानि गानमोन ना, बेयो कपिराइट फैदों आरोखि ना आंनियावहाय। बेनि थाखाय आङो डिलिट खालामनानै होनाय जाबाय बे आगैनिखौहाय। आगै बायगस्रि बसुमतारी आंखौ निमाहा होबानो जाबाय, मानोना आंना चेनेला फार्स्टआवनो स्ट्रिक 1 नांखानाय नालाय। आरोबाव स्ट्रिक 2 फैयोबा चेनेला डिलिट जालांनायनि चान्स दङ, बेनिखायनो आं निमाहा बिबाय आरोना आगै। आङो भइससो सोनाय जाबाय, मानोना आंनिया फांखानि साउन्डआ प्र फैदोंमोन नालाय, ओंखायनो आङो भइस सोनाय जाबाय, आंखौ निमाहा होबानो जाबाय। आङो खोन्थानो थांगासिनो दं फार्स्ट उइनारा सोर जादों, सोर उइनार जादों होनोब्ला नोंसिनो गासिबो मिथिखागौ आरोना, सोर उइनार जाथावथाव आरो नोंसिनो गासिबो सेलेक्ट खालामखानाय। आंथ' बेयाव मोनसेबो आं सेलेक्ट खालामखायाखै आरोना, गासिबो नोंसोरनो सेलेक्ट खालामखानाय, आंनि भिउवार्स नोंथांमोनानो सेलेक्ट खालामखानाय आरो बावहाय आंनि मोनसेबो माबा गैया। बिदिनो नोंसोर बहर हरबाय सोरनिया साबसिन जादों, सोरनिया मा जादों, नोंसोरनो गासिबो नुजोबखानाय, कमेन्टआबो गासिबो नोंसोरनो नुजोबखानाय। सोर उइनार जादों होननानै बुङोब्ला नोंसोरनो मिथिखायो गासिबो, कमेन्टआनो दाबो रोखा रोखायैनो दंखायो आरोना। कमेन्टखौ आङो मैया दहाय 1थासोआवहाय सानबाय आरोना। आङो साननानै नायोब्ला नुबाय कमेन्टआ 106टा दङ टटेल गासै आरोना। आंनि बे गिभवे भिडिअनि कमेन्टआहाय 106टा दंमोन। बे 106टायावहाय आङो गासिखौबो काउन्ट खालामजोब्बाय आरोना। गासै आङो गिभवे भिडिअआवहाय 9 जन मानसि बाहागो लादोंमोन। 9 जन मानसियावहाय सासेखौथ' आङो कपिराइट फैनायनि दाननाय जाबाय आरो, सासेखौहाय फार्स्ट नाम्बारखौहाय। 8 जनल' थाबाय आरोना। बे 8 जनावहाय सोर होदोंमोन होननानै बुंबा 1 नाम्बार, 2 नाम्बार, 3 नाम्बार, 4 नाम्बार, 5 नाम्बार गैया, 6, 7, 8, 9 नाम्बाराव नोंसोरो सोरखौ साबसिन मोनो बेखौ बहर होबाय। बेनि नामानो जाहैबाय, बांसिन बहर मोननो हानायनि नामानो जाहैबाय, नोंसोरबो मिथिखागौ होमबाबो खोन्थाना होनोसै आङो मा होनो, बेनि नामानो जाहैबाय रन्जिता बर'। बिथाङा आंनि चेनेलखौ जोंहाय सापर्ट दंखायो, आं नायबाय थाखायो बिनि भिडिअखौ, बेबो आंनिखौ नायबाय थाखायो। रन्जिता बर'आ बांसिन मोननो हादों, बियो मोननो हादों 34 बहर मोननो हादों आरोना। ओमफ्राय सेकेन्डआव मोननो हादों बायगस्रि बसुमतारी, बे आगैया सेकेन्डआव मोननो हादों। बे आगैखौबो आङो सापर्ट होबाय थाखायो, नायबाय थाखायो। बायगस्रि बसुमतारीया मोननो हादों 29 बहर मोननो हादों आरोना, बायगस्रि बसुमतारी आगैयाहाय। बिसोरनो सानैबो फार्स्ट सेकेन्ड जानो हाबाय आगैमोनाहाय। आगैमोन, नोंसोरो आंनि वाट्सएप नाम्बारावहाय रिसार्ज नांगौ ना फैसा नांगौ, एकाउन्ट नाम्बारखौ हरबानो जाबाय वाट्सएपआवहाय, एकाउन्ट नाम्बारखौहाय। आरो रिसार्ज नांगौबा मबाइल नाम्बारखौ हरबानो जाबाय। आं खोथा होनाय बायदियै आङो सोनानै हरनोसै आरोखि ना। आगैमोन, आं खोन्थानानै होखाबाय सोर फार्स्ट थांदों सोर सेकेन्ड थांदों, बेयाव आंनि जेबो सायख'नाय गैया, आंखौ निमाहा हो माबाफोर भुल जादोंबा।
गासिबो आंनि भिउवार्सफोरानो सायख'जोबनाय बेयाव थांनो हादों रनजिता बर' खनसे होनफिनबावबाय आं आरो बि बसुमतारी 3 नाम्बार आरो 4 नाम्बार आरो 3 नाम्बारा फार्स्ट 4 नाम्बारा सेकेन्ड आरो ना स' आगैमोनखौ खनसे होनबावबाय आङो एकाउन्ट नाम्बारखौ आंनि वाट्सएपाव हरनानै होबानो जाबाय आङो खोथा होनाय बायदि सोनानै हरगोन आरो रिसार्ज नांगौबा मबाइल नाम्बारखौ हरबानो जाबाय वाट्सएपाव आंनो खोन्था हरबानो जाबाय आगैमोन आङो खोथा होनाय बायदि नोंथांमोननो सोनानै हरनोसै आङो स' थेंक इउ आं बयखौबो गोजोननाय जासिहरबाय आगैमोना आंनि गिबे भिडिअआव बाहागो लानायनि थाखाय गेलेनायनि थाखाय गासिबो भिडिअआथ' मोजां जाजोबखादों नोंसिना गासिबो रिल्सफोरा बयनिखौबो मोजां मोनदों आङो बयनाबो मोजां जाजोबखादों आरोना आं होनांगौबाथ' कनफिउस जाखागौमोन आरोना सोरखौ होनो सोरखौ दोननो होननानैहाय ओंखायनो आं रायजोनि गेजेरावसो आंनि भिउवार्सफोरनि गेजेरावसो हगारनानै होखानाय जादों ओंखायनो स' बयबो देरहाबाय जाबाय आरोना दा फाइनालि रिजाल्टआ फैबाय स' एसेयावनो दोनथ'बाय बाय बाय थेंक इउ खुलुमबाय